itu keren itu. Hai unu tadi kan apa ya? Abun ke belakang ada. Kami spesial kan gimana? Bukan itu. केमेराफोराबोथ' एसे मोजांसिन मोजां जानांगौ खावसे दाननांगोनबो नोङो आब'खौ नायलै बावथाय नालाय बोथोरनि फिथाइ सामथाइ गासिबो होजोबनांगौलै नैबे आफानि गुरुनि जोंनि तारमाने शिब बोराइ शिब बुरिखौ जों गुरु हमो गुरु हमनानै आफानि आसार खान्थिखौ मानिलांबाय थायो नैबे गुरुनि नामै बावनाय जायो नैबे मा बावयो नैबेयो र' नैबेयो नाग नागिनि नैबेयो बे नाग नागिनिनो गाइखेर बायदिसिना आनारस थानारस फिथाइफोरखौ बोथोरनि फुजायाव होनाय जायो ओमफ्राय नैबे बिशहरिनि मुङावबो नैबे बिबार गोजा बारसे होनानै फिथाइ सामथाइ बायदिसिना होनानै गुरुमान होनानै होनाय जायो नैबे जाबाय माइनावनियावबो माइनाव बुरि थायो लोक्षि नारायण नाय बिसोरनोबो फागोनि होयो बे माइनावनि थाखाय नैबे आरो जय बिजय आफानि लांगोनायाव थायो होन्दों जों आफानि लांगोनाखौ नुवाखैब्लाबो जोंनि गोसो गाज्रि सानफ्लांनाय मानाय बायदिसिनाफोरखौ गोथार गियानजों लांनानै आफानि सैथो लामाजों लांनो हानाय गियानखौ होयो नैबे अख्रां सान बार दै हा मोनबा गोहोजों बे संसारखौ सलायबाय दं बेनिखायनो बे मोनबा गोहोखौ जों फुजिनानै नैबे आमथिसुवा बायदिसिना फुजा फाथालाव बिथांमोननोबो होनाय जायो नैबे ब्रह्मा विष्णु महेश्वर बिथांमोनानो सासे सोरजिग्रा फालिग्रा बिहोग्रा होनदों बे साथाम मोदाया जोंखौ